তিনি নরক হাইমান বাগি নরক ন বেলায় কেন হামরা মারব ও 13 জন এমএলএ কক সাইয়া চুপ হিনসামানি ও ববনো নুগুবা 13 জন কক সাইয়া চুপ হিনি সাকা abo belai kai abo wan chukjang nai kok tongo 13 জন এমএলএ no kok saya hin chamani 13 জন এমএলএ পুইলানি অধিবেশন जों जतन कताल बोलते आरो चिनी बरंगनां तागो एलओपि बरंगनां अनि नेस दे बर्मा बरंगनां दिशुकेतु दे बर्मा बरत तो चामनो ताई तो जतन कताल ना ओ कताल र फानसे जों आरो थांनि कक साइमान मानि abo kecam robai aku bai kena जों salaya koi borongni motamot ba जों borongni thani singlaye borok help khalai no hai kena जों थांगै जे বিধান সভা কক সামনে গ্রেটার ত্রিপুরালেন একেবা সরকারি যে মাথায় সকাই না তুই কক সালামানি তাই আরো যে বিজেপি নি এমএলএ নি বিরুদ্ধে কক সালামানি অপর তো বড় রঙুই দं তাই সে শুধু আবহাওয়া শুধু অধিবেশনকে গিয়া অধিবেশন তো जों দাবি নখাই দं जोंनि मानथाय सप्ताह হইতে জানানি এলাকাनि প্রবলেম রং তুই কক সাইতং তিনি এলওপি সরকার বড় ভুল খাই দं সরকার বড় গ্যাপ মুই দं অগ্ন তুই তো এলওপি তো কক সাইনো দं তেবো অব ডক্টর ওয়াইস ব চিঠি রগরই দं এলওপি দं শুধু এলওপি সিমিয়া जोंबो যারা 13 জন এমএলএ জানজানি বিধানসভাও যতন জানজানি মতে সামখালাই দङ তাই চিঠিরাও সুই দङ ববनो ब सुक उंजाक ताइ सेन आबो बलाइखै वान सुकजांनानि कक दङ बकि निजिनि व्यक्तिगत मकलबाय नुगुइ बा निजि व्यक्तिगत वान सुगै दा बबा अमहायकै चुप उंजाक मारक नुगुइबा ब अमहाय प्रश्न खायगा बा साखा नाकि बनबा बुइदा सारि दंखा आबो बरग वान सुगु ओमफ्राय अबनो सानानै मोसङो जों एमएलए र कुन दिन चुप तकिया कक साया अंगिया जतन जानजानि जागाव कक सालाय दं अब साका हनाखै बेलायखै जायांनाय निजेरा नमा माहिनचिनाय तम गंगै अब जे जागाव बुबाग्रानि नेतृत्वे और जात दफा नेक्स्ट जेनेरेशन कक सालायनाय आलादा रायजो नांगौ हनैनाय फाइलेमान जागाव थुंजां फाइमान जागाव अमहाय गैयै अराय फराय खायनायनि चेष्टा जुदि खाय दं गाय आं बेलेगे जाया तेगिसा तेगो बोतल कक सिजन दिसजाका टिब्रमथा बीजेपी नि बी टीम आबो कुनो मानजि चेन्नई मानजि न्यूज पेपर गया टिब्रा सानि मथानि जतनि गानानि चेन्नई नै खाति अबनति हासे गना बिरुला गफला मनि मुखा गे बसर जरति कुबुइ दंमानि बगै दिनो नि गानानि चेन्नई नो दिनो बाहायके सागा बाहायके कक फेर नो दंने अब तो शुद्ध गौरव बीटीम माने परे शुद्ध मुक्तो बैसागा जेमा खाली गुफां न थंग्रि दङ हाय माने संसावै दङ निजे सामानि आं अब दासिम इन्टारभिउ मा सागा ताबो आं अबनो सानाय टिप्रामथा कुनो दिन बीटीमिया टिप्रामथानि जे 13 जन एमएलए ताबो बीजेपी नो यासि सुरुनो कक साइदंखौ जदि बीटीम उंगि दंहांगाय जों तांगै अरब जादबलाल जे ब विधानसभा पवित्र विधानसभाओ जे अब नायथगिया जे मोबाइल नायदमनि अब तो नायनानि कक नया अबनि प्रतिबादे जों जे बनो बिन एमएलए हयते खारिज खायदि एमएलए हयते बनो बहिष्कार मा खालायनाय हिनाय आपु जे भाबे जों आरो विधानसभा कक्ति सालायखा चिरिक लायखा एमनकि टेबुल साका पर्यन्त काका किन्तु एमएलए रकम गांगाय खूब बाबो टेबुल साका रग कानानि आपतो मोजांया जों सायमानो हायपनो ताम गांगाय बीजेपी नो बंनि जेटा 32 टा जे 32 टा नो फसाय साका 32 टा सीट मानिनो
o 32টা সিট বাহাইকে তলা নখরিতে ফেমানাय বংনি যে রিক্স যে 32টা রিক্স দंमोनि बाहायके बरन खिखलाय मानाय हिनि से जोंना आरो तेब चिरि गई दं एमएलए रकम रिक्स का बुचालाय लिया तेब साकारबो माहायके जों जे आरो प्रतिबाद खायफेमनि अब तो बिटिम नि तमुंगियाबो बिटिम जे बो माहायके बिटिम अब जे बता जे साइटमनि अब कि जों बिटिम खालाय दं हांका बा जों बाहायके जों जादबलानि बिरुद्धे जों पक्षमा काम बा बनो विधानसभा नारें विधानसभा वेलकाम निजे बनो अधिवेशन तोरे दी आमते से साकामु जदि जों बिटिं टंखाय बन बेकिं दी टंखाय बन थंगै टंखांगाय गाय अब बोताम बबनो वानसु बिटिं हिंगा बो सेनालिया बबनो बुल बुजुना नायसा पब्लिक न अब सिलिया फेबा बर त पक सावो अब हिंगांगाय बर रकक सावै दंबो अब निजी सामाया आम हाइके सावो किंतु और वो बिनी जे कक सामानी जे पब्लिक रक जे सारियो हिमानी आबाय बिनी सुर बाय बिनी कथा बार्ता बाय माने आरो किछ कन्फ्यूज नांजाबो ता हाय के एमन फिया अमो बम हाइके कोनो दिन आं बिना अब चेनेल अम हाइके सामानी नयाको फियाबा आं सुसुन ताम हाइन जातका बिनी जे अब मिली जा ग्यां जागै दंखाता হয়তো বন যদি কেব দাগি উই যদি বন সারি দं হাंगाय ও দাগি জাফরু তো বওয়ান সুকনাनि দরকার दं माने अब आं साकाय चाचानो बा जाया दां न हनिना तातो पाब्लिक रो ताबु ताम जनसाधारण रो जतन अबन तैनाय माने खूब बुंलाय जा बा प्रश्न खलायलाय दं फोन खाइ सुंगो आरो बो केबनो या कालिया हाइनि थांगारो तो और वो एलओपी ने भैया काया हाइन थाका सिने एमएलए ने भैया काया हाइन थाका पार्टी ने भैया कर लिया एमएलए ने फनांगना नाख्या आम तिंखा एमते कैसा जाने बिनी इंटरव्यू वो इनको बिनी न्यूज़ एमएलए बाय ईएम नो फनांगना ने नाख्या सकागना ने माने कुंडुल उंगुई दं हिने पब्लिक नो माने फुनुं माने हाइकलाख्या और बिलाइखे वाना जांनाय कौंगै दं ता आलुनि दाम पियासनि दाम बारे माने एलओपी चुप नि सामने आलुनि दाम तैले एलपी न आमके फुन माने एलपी न मा सासिने हा आलुनि दाम बारे ने पियासनि दाम बारे माने कैसा चिकन समेटा न अब नंगो आंगो साइमामले जतन साइमामले आबरो गांके बिनाबो माने आ जगानो सावो आ जगानो मानजाबो आ जगानो सावो आ जगानो खिखलायो आमते इंजागै दं हाता ताइ कैसा सावाबो आरो बो सावो एलपी नि जागावो एमएलए रामचंद्र गटनी रंजित देवबर्मा से सकै दं आमते खर बो साव पार्फेक्ट गै दं गाय एलपी चु बा बटाम खाइ दं हिमारो बिनि आ भिडिअ नायखांगाय बररो एक्सेप्ट खलाया ता बनो माने जे पब्लिक साव आबो बिसास जाया आबो बनो साव हमदेके सालाय लायखादा पब्लिक गदिनो सावै दं थांगाके आबो नों साबाय खान बाके वान सक आबो कमिको आं एमएलए सपना सावनि सागांगाके आबो लगे लगे आनि कमि लगे लगे भिडिअ तो जोनो तो फुनो जत भिडिअ आबो हाय भिडिअ नुबिले मान खातिनि सारि गराते केउ पब्लिक सामाने जेनो बीजेपी तिब्रामथा बीजेपी नि बिटिम ने केउ पब्लिक सामाने बा सीपीएम नि नेता समापानो अब तो के साया को हायजे शुधु बसिमिने साको जे मीडिया जे चैनल जे सानाय बसिमि से खुरसाको बसिमि से साको पब्लिक नि खुगोले खनाय गो मायके जे तिब्रामथा बिटिम रखनिनाय अम हायके सायाको আর তিপ্রা কথা বসে মানে এমএলএ র কেবল কক সায়া চুপ খরক সানি বাদে আমতির কা সায়া বো অবং কানকা ব্লাই খেয়াবো মানে বড় রক সাতা ব্লাই 20 কক সাই তো গসিনা হারমালায়া তে এলপি চুপ মা গসিনা হারমালায়া এলপি যেভাবে সামং তাঙ্গি দং এলপি যেভাবে চিঠিরক সই দং এলপি যেভাবে উত্তরই দং आ जगाव एलपी न चुप चुप नि जेबाबे साउंड कतर खाय कक सामारो डाब्रक सिब्रक खाय एलपी न आम किछुमान गथक जालिया माने अरम गानका ब एकदम जलि सुका माने एलपी न एक्शन आसिनाय आ जगा सग माहाय खलाय जात तमे केता पब्लिक रो बन किचा खलाय गराना बन किचा चेकेले गराना बन बोताम खलायमान आरो पब्लिक रो काम दिके सिंगोता म आं सपना देवबर्मा समाया आं एमएलए सामानि पब्लिक रो अकक सामानि जे
ama hairok unjak tongbai ke bo obo utornen dorkar tabu public robo kok sai tongka jaga jaga joton kok sai tongka जों MLA रबो मा साका MLA रक सामु तांया MLA रक चुक जों MLA रबो जों मा साका जों जागा जागाव जों तो फिनो मेडिया जतो जागाव जों मेडिया तलामाया खायना कोये जतो बाक्सा मेडिया फोकस खायमेया जों जे थांसुबायो जेरै रक दुत चाइमे उनको मा जाया उनगै जों हेल्प साम आ जागा तो जों मेडिया रं तलाया जों हाय थामगो बुजुगै आगै गायफै रुगि सुगि नायमा जागा जों किचेन बिचा सुबाय फेमेन दं आबो जों ता मेडिया तलांगै फोकस खायना बा जागा जागा तो मा तलांगो कोन समय तलांना मुसुं बो जों जरा माया टाइम माया आमनि बागै तलां माया रं उङै थां जागा जागा मेडिया तलां कोन जागा मेडिया तलांया आबो अबतिरो बो दं बेसें तो ताबो रुलिंग गभर्नमेन्ट तंगाय MLA बुया जों जे इच्छा मतो सामु खालायनानि जों ताबो गभर्नमेन्ट चाप सृष्टि खालायनो जों सामु रमाति खायो बा जों तो बिरोधी गंगा जनगण शक्ति होनो जों सामु खायदों बबनो बने जानि बो सामु खायजाया जाका सेमलिया दा जों बनो बो वासमेरि नितलां जायगाब्ला फायदि आको हनैनाय ओके बनो तलां यांगै दबो नुगलिया सेमलिया ओके खबर तो नाहानानि दरकार ओके तो फानो मीडिया हंगाय आमसुकाय मीडिया सेंगला आमसुका कक साकाय बो आंखा गथक जायगा दा मीडिया तो मीडिया बो जनगणनि शक्ति न जेमन जों बिरोधी जनगणनि शक्ति माहाय मीडिया बो तो जनगणनि शक्ति ताई बोले नों जनगणनि शक्ति हिनै नाय माने कुबुइनो मिसइउज खायनानि माने जेंग्रानो कुबुयो ति खायनानि पाब्लिक आबो ता गसिलिया पाब्लिक नु गेदिबा पाब्लिक आबो गसिमानिया पैसा से मैडम ताबु नरकनो कक्तिसाया आबुन लगे त्रिपुरा मथा BJP नि बिटिम के MLA रक नि साकाव सिमिनो एलिगेशन निया डाइरेक्ट पार्टी नि साकाव से के पार्टी नो साबो संसार महाराजा सिनि हासेनि खुद उबाग्रा के महाराज न लाचिदमानि हायदामा टंखा नरक जों नुबि मानखा महाराज न जे फातानि बुखाखै गुनि दखानि बुखाखै लाचिदमानि जराव नरकनि बुरै बदल गुमा बदल माने फिलो एमन के अंखर नरक खा नांगाय के ओ जे कंडीशन नरक बाइके वान सुबै दं कि बनो मापसानि बागै जरानाय दा दोजरतै जरानाय जुदि बो मापसानिया के नरकनि बुखाखै बो बाइके नरक वान सुबै दं ओ तो बोबा ग्राहक का चिनि पाइथा खाइसे अब साधारणतः कुन ककरे जे जागाव जों तब आंचलिक दल ने अनेक राजनैतिक खालाय फैलागा तब बो कासा आंचलिक त्रिपुरा मथा तब खंगांगाय जों बेलायनो माने लास्ट अफ दि जों बेलायनो कपाल काहाम मानो माने जों जरा मानखा बुबाग्रानो लगे माने बुबाग्रानि बिसिंते कासा फियक जातनाय जोंहा बिदिन बिसास बयद दं बुबाग्रानि बिसिंते जों फियक जानाय दिनै जों जे तब माइक्रोस्कोपि माइनरिटी दंमोन बा आलादा राज्यो सानै दंमोन आरो मुख दं ओंखायनो बुबाग्रानो एकमात्र माने आ जागाव ता बररक थांजां फायदानि ताबो बिटिम हिनिनाय अरय परय जे खायनाय तो माने आप तो बरक तो एक्सेप्ट तो खायानो और तो बिटिम त्रिपुरा मथा हांखाय तो तासिन ता नोंसा माने और वो MLA CM होयदि आरम्भ खालायनाय निनि और वो ग्रास लेवल MDC निनि और चेयरमैन मेंबर होयदि आरम्भ खालायो निनि प्राइमरी लेवल होयदि आरम्भ खालायो जो ऑल त्रिपुरा मथानि विंग्स के बात थांलिया हैसि के और जे बिटिम नि जे सामानि के चिनि त्रिपुरा मथानि सुप्रिमो तो बुबाग्रा तार माने बुबाग्रानि बुमु खोरा ग्यांगि फानो त्रिपुरा मथा हिनि साइमानो आरो वो तो बरक ने प्रश्न फाइबला ना का बुबाग्रा न से बो याका लिया हंगा बो बुसु पावर माने आसे के साका आबो बो वान सुगनानि बिषय बरक रक अबो फाइदं बता बो बमनो वान साम माने आंकेबनि किरिलियान ओकलोगो बरक दङ गायजा आसे कक साइमामला ना बुबाग्रानि बरक ता बुबाग्रानो पर्यन्त याका लिया बुबाग्रानो बिटिम हिनु हंगा दे आनो खरक सांबादिक प्रश्न खाइमानि ताबो जे BJP रक त्रिपुरा मथाना साजायाङै दङ जे त्रिपुरा मथानि सामुं रक खामानि स्लङै दंखा
তাই সে আরো মুখ্যমন্ত্রী মালায়ো আরো ইনকো বাই মালায়ো অন্তিকে সামান্তা সেন্ট্রাল গভর্নমেন্ট বাই মালায়ো আমতে প্রশ্ন খাইমানি ओमफ्राय बिजेपि से हायके रग साइटम होगा उन बिजेपि तो फान्डिका नहीं बर सोंबले ए ओमफ्राय बिजेपि फान्डिका बन सीपीएम दा फान्डिका मा फाइनल ना যদি म थाना যদি চ্যালেঞ্জ के कक साइटम होगा ओमफ्राय बिनि पेशने बिजेपि फान फान्डिमान सीपीएम फान फान्डिमान कांग्रेस फान फान्डिमान आ जागा तंग ओमफ्राय अब माप सानानि दरकार नकलाय जाबि दं तामहिंदा गाय बुबाग्रा स्वयं बुबाग्रानि जे पार्टी तिप्रामथा अ तिप्रामथन बुफ्लाम खायमानि जे अरव प्रूफ छारा विक्टिम हिनि कक सामानि কিন্তু বতিখলাই তো বন সাব সারি পাবলিক রক সাইতো পাবলিক সাথিখলাই তো ব যদি ব নিজি সায়া আবো আং সায়া পাবলিক সাউঙ্গা ব পাবলিক তিখলাই তো পাবলিক সাবসা বন সাব সারি তো অবতিখলাই তো অবতিখলাইনানি দরকার ओमफ्राय नों खरकसा अब बुबाग्रानि पार्टी महाराष्ट्रनि पार्टी नों महाराष्ट्र न ब्लेम खायनाय महाराष्ट्र नों अरव शिलचा होइनाय नों कक सामने अब तो मापनि जुग गया आपनि बागै तो तब जत बरक न अरव मीडिया न रिंगिनाय कक सालाय मा दंखा अब बेलायके जाया कलायो बहुत तति बिनाव क्लियर खायतो बन साब सारि बदा निजे साजाखा निजे साइतो अब नों ब क्लियर खायनानि दरकार ओमफ्राय अब थाग लायगला अब देशफानि बर'नि को बिनि को दंथु न किनो बुरि बदल कि नाय दंगायदा बुरि बदल नों तो बुरि बदल तो साका ता तो प्रेसिडेंट अलरेडी सिन नों क्रॉस बुरि इंगे सेक्रेटरी प्रेसिडेंट देशफानि क्रॉस बुरि इंगे कनो आं तो तब एमएलए सब समय त आं तो प्रेसिडेंट तमन आको हुया तब अलरेडी प्रेसिडेंट सिन ब्रह्मना जो मनि हानि के तब आं एक्स प्रेसिडेंट हिसाबै बा एमएलए बा ब्रै हिसाबै आं तो बावनि उकलग दंनाय न आं फान्दिनाय न जेकुनु प्रब्लेम तो आं सब समय दंनाय बुरि बदल लगी दंनाय तब साइको तलापत्र चाइनिज आंटी रखिबाय के बुबाग्रानि बिरुद्धे कक साका एमनकि राजमातानि बिरुद्धे चिन कुमारीनि बिरुद्धे लगत जे कक सामानि अब तो मापनि जुग गया आबन बागि तो केलकातानि रमितो जागै और तो जाका जों टीडब्ल्यूएफ बो कयटा जगह जों एफआईआर बो खालाया तब केस चलितो केस बो देलाया तब अपन बुतै जों बुरि रबो केसन जों अंलायखो जोंनि गावबा जों आति जमातिया बरमगना जाति जमातिया जों आरो बन बिनि लिडारशिप खालायनाय बन आरो गोजारि सायख' तलपत्रनि बिरुद्धे बन खालायनाय नेक्स्ट जों बुरै बदल तो स्ट्रं चिनि बुरै बदल चिन्तिपाम थानि तो सिगां कमिटि तो गरिखौ ता तो कमिटि गरिफानो 5-6 जन कमिटि स्ट्रं कमिटि खायरि जाका आमनि सिगां तो चिन तो फुल कमिटि दं चिनि 44टा ब्लक दं चिनि 12टा डिस्ट्रिक्ट कमिटि दं जों आमथेके चलि दं जों मान्थलि मिटिं खालायो चिनि रेजिस्टार मेन्टेन दं जों चिनि जतन ठीक दं हायसे ता जों मिटिं मिसिन लंखलायो बुरि ब्रुं तासिम नों सामाबो ठीक न तब चिनि स्टेप नाहामाबो जों स्ट्रं भाबे न दं तब नेक्स्ट जेकुनु जागाव गांगे जों थाना हयते काथ्रनानै अब जों तयार न दं तब ब जदि तिप्राम थाना बिटिम हिनि तंखौ गसिनो तंखौ नांगाय बिनि हरजराते मुभिमान खाते सागाजे बुजिया सुजिया कक सानाय र YouTube चैनल ल आबन कक्टवा आबै मुखाने र बा बिनि एगेन्स्ट कक सानाय मथानि गेटार र प्रेस मिट खाय सानाय र बर'नि एगेन्स्ट डिपार्टमेन्ट केस खायनानै दामर मुरि तमानुका तार माने खानाबनि एगेन्स्ट एफआईआर उंगै मानो बाहाय मा दंनायनि एगेन्स्ट डिपार्टमेन्ट केस आं दासिम सागा तब बो अक आसनो कराक साइतो होंगे बिनि उकलग फान्दिनाय अनेक कराक बरक दं बो जदि आसनो करागो थांगा होंगा तब तो बो जे बुइकक सारिमानि न बसाव होंगा तो जों आकंनो मा सागा
তার তাবো তিপ্রামো থানে বিটিম কা বপ্রুক মা ফুনুংনাই তিপ্রামো থাজে তামো বুবাग्রা जे बतामो aku ma phununglai nei da जों जे बुबाग्रानि वारियर्स जों जे बुबाग्रानि बुरि बदल तिप्रामो थानि बुरि बदल aku ma phununglai nei da बचेलिसो थानाखै थांतुं एफेर खायनाखै खायतुं आइनो थानाखै थांतुं तिप्रामो थासो नरमिया बिले सयकतला पात्र जेबाबे खारै जेबाबे हैजागि दंखा आना ताम खायमानानि हिनि ना सयकत पात्रनो से तिख्लाय ति फेक्या सयकत पात्रनो से तब बुबाग्रा न चैलेंज निखे तो अब तो पाब्लिक तो बनो माफ खाइला पाब्लिक तो बनो माफ खाइला बबो आइनो थांतो तो आइन तो जतन बागै समान तिप्रामो थान बागै तो आलादा आइनिया बीजेपी बागै आलादा आइनिया आर मीडियान बागै तो आलादा आइनिया नों मीडिया हंगांखायनि मीडियानि जरातै बसो कंट्रोल दं जों लिडार हंगांखाय लिडारनि जरातै बसो कंट्रोल दं आर नों अरबो जों नुखा कांग्रेसनि तामने गांधी परिवारनि बन पर्यन्त से रंगुई दायरी मानो कक साताने किचा उनको देरामा बाइसे ता अब नेता रंनिबो नेता हनिबो एकदम जे साइमान जा सानाने आबो बुया बिनिबो काइन दं बिनिबो बिचार दं मीडिया बो आं सासिनाय सब किछु फुनु रेसिनाय चैलेंज खाइसिनाय बन लांटाखै बेरेसिनाय आम तो यो चैलेंज थांगा हंगायबो बिनिबो दं आइ दथांबो तो आइनो बबो आइनो थां सालबुसुक नायनाय बमाबदा सान एबा सालबुसुक नायनाय बोलते जों तो बुबाग्रा तो दंगो चिनि तिप्रामो थानि सुप्रिमो दंगो सुप्रिमो ताम कक्सा सुप्रिमो ताम अंडारि जोंहाबो किसा खेल मा खालायनाय बुरि रकनो जुदि अराय पराय खालायो तिप्रामो थान अराय पराय खालायो बुबाग्रान लाचि मुंग्रियो हंगा बुरि रकनो दिन चुप दंया आबो काय गबो वो है को कसर मुंग दं नाय दाबो को कक्सिल जामुं खनावै हासेनि जतर उपरो गति ब्रह्म थानि नरनि आदम जुगसाव किसे मिसे कन्फ्यूज दं नानि कगनो तांगे हनके जीवन मिकन चैनल बा गाइस आलका चैनल लो जदि साका नागे त ओंखामो किन्तु नरनि गानाबो सब समय दं रै नरनि बगै गाहाम प्रचार खायतामनाय नथिनि आबो हायके प्रचार खाय माने आबो नुगै जतन कन्फ्यूज बो हाय दिनि बे को कसर मुंग आं पाब्लिक नो कोन खजार नाय दिनै जेबाबे जे मीडिया कासार मीडिया चैनल और खरकसा ताखो जेबाबे कक्साका बा बो पाब्लिक कक्साव नैनाय जे बो सामानि आंगोनो कत कसाननाय जिनि ताखथाय कक्संनो बिब्रां ततांदि जों आबोनि बागैनो तो जों मीडिया रंनो रिङिनाय जों अब सावैमा दङ तब बिनि ककनि मते हंखाय दासिमबो पाब्लिक रक जे वान सुक माने जनगण रक जे वान सुक फुंखाय माने जे एलपि बाय आरो चिनि बरमगोनां एमएलए रंजित बर्मा बबाय बरक फेलाय मुंदा दं एमएलए बाय एमएलए फेलाय मुंदा दं हिसाबनि आंबो सानानै मुजुङो एमएलए बाय एमएलए कुनु फेलाय मुंग्रै एलपि बाय तब बरमगोनां रंजित बर्मा बर कुनु मान मन्दिर न बग्रै खाखेगलाय मा बग्रै और वो जे मीडिया बुनि कब साइटं नाय जे बुनि कब साइटं थांखाय बसाबनो कब सासे मेलिया अबरनो खुंजो ता बेदि ताम गांखाय ग्रुप बिजम सृष्टि खायनानि बागैनाय तिप्रामो थानो अब नाय दङ एमएलए बाय एमएलए ग्रुप बिजम खायनानि नाय दङ आरो एमएलए बाय एमएलए कुनु ग्रुप बिजम बुंला आरो जेसेबां चेष्टा खायदों कुन दिन एमएलए रक ग्रुप बिजम खायने एमएलए रक ठीक न दङ आंगाबो जे पाब्लिक न सानानि मुसुङो नर विश्वास तासादि अब जेबाबे मीडिया अब जेबाबे कक्साका आउन खुंजोता बे दिहिन सानानि मुसुङो ताइ कायसा हंगांका आरो चिनि एमएलए बा एलपि चिनि यांगो चिनि इएम बरमगोनां कमल कलय बरबो कुन खा फेरमुग्रै इएम एमएलए एमडीसी जत्तनो जों बुबाग्रानि जे खाजा बुबाग्रानि जे चंजाक बररक बुबाग्रा बाइन दङ बुबाग्रानि ककबाइन दङ जों आर जों अरत मन मालिनो उनानि कुन प्रश्न न फाया जों जतन ठीक दङ जों अर कुन ग्रुप बिजम बग्रै जेसेबां ग्रुप बिजम खायनानि साइटक थुन
কেবল ফানো যদি দাগি ওই যদি গ্রুপ বিজম খাইনা थांफानो उन सक्सेस जोंला जों जतन ठीक दङ नरक जतन खना कना सिगांगो अमाहायगैनो अरै परै खायनानि बागै ग्रुप बिजम सृष्टि खायनानि बागैनो बीजेपी ओ 4 जना एमडीसी थांगै दङ 2 जना एम थांगै दङ 8 जना एमडीसी फाइ दङ बीजेपी ओ थांगै दङ आमतिरो कत कग्रब आसाय दङ तांगाय आबो पाब्लिक न दुर्बल public dong no ore pore khainani bagai abo hakina sai tongo kintu abo jokon thik tongo norok taksu joratoi norok nugui tongna chini MDC rok jokon thik tongo EM rok jokon thik tongo abo শুধু ore pore khainani group bijom srishti khainani dipramo thana sarkar khainani bagai se aro thangai tongo keu ba rang bai kebo ba potni bai kebo ba cherni group bai दिप्रामो थानो तो सुबायनानि चेष्टा खायना दं बा अन्नान्य पार्टी रक दिप्रामो थानो सुबायनानि चेष्टा न खाय दं ताम हिमालय थामचानो सुबायनानि ताम हिमालय ग्रेटर त्रिपुरा लेनो माया खायनानि आंचलिक दल जेसेक आंचलिक दल रागे फायनाय आंचलिक दल न गुमुनि बरबरक अबनो सुबायनानि चेष्टा न खायो ताम हिंगाय जिनि जे डिमान्ड जिनि जे मान फायनो सेप्लायनानि बागैनाय ताकसु जरा फानो जों रुमान स्क्रिप्ट न दाबि खायमान रोमान स्क्रिप्ट पर्यन्त मानि आंनि दङ तामनि हिंगाय जों खानचाक्रिनि बागै केबो सीट बाय पाइजागै केबो रां बाय पाइजागै केबो पद बाय पाइजागै अ जागा तकमानि बागै जिन डिमान्ड ताफानो रोमान स्क्रिप्ट कुमा कसा जागनि दङ रोमान स्क्रिप्ट बकलन मानि थांगामो जदि अमो हाइकै जों जदि याकुंगो रुवा बाय चललाय हांगाय जिनि डिमान्ड बकलन मानि थांगामो ताबो बुबाग्रा जिनि डिमान्ड तैनाय आलादा राज्य ग्रेटर त्रिपुरा लेना तैनाय जिनि बरकनि बागैनाय काहामनि बागैनाय फायदमानि जागाव केबो अरै परै तांदि बुल बुजा बुजि तांदिने बम थनको कबनानि मुसुंगो जतननो अब बुलता बुजि थिनि सान जों हाम